जोंफोरनि गजासकआ माथो सोलायजोब्बाय असिना नुथारबाय सिनाय हायै बायदि जाजोब्बाय माथो बा एसेबां 8 मास मानि फैयाखैमोन आङो गामियाव मानो सोलाया जानो देनाय बिबारि मोननो 10 थाखानि बिस्कुट बायना लांनि दं दाथ' आङो मबाइलखौबो लाबाखै रिसार्ज गैयिनि थाखाय नङाबा आङो बिबारि मोननो दा खबर हरनो हागौमोन गजासक मोनबाय होननानै खमबा सानबाय दङ बिसोरो दाबो मोनफेरा लाइमोन आब'आ होननानै बिस्कुटखौ अबेनिफ्राय बायना मोजां जागोन बैनि गंसे दखान दङ बेनिफ्रायनो बायनि र' गामियावबो दखान दङ दंनायालाय फाग्रेबनि थेवब्लाबो बेनिफ्रायनो लांनोसैलै अबावथ' लाइमोना दाबो मोनफैला आङो लाइमोनखौ नायनो लुबैसोदोंमोन माबायदिबा जादों लोदोदोसो जादोंना ना हामखेबखेबसो जादों मानसिखौनो बेसेबा नायनो लुबैसोदों आङो दाबा मोदोमसो ओंखारदोंना ना हामदोंसो मोनथिला दे आब' आंबो नुथाराखैना 8 माससो जाबाय नुयिया नोंसोरो आलासि जानो थाङा होमबा ओहो थांनाय जायाखैलै आब' आयौ मूर्ख गोजा बालि हामायखा बिगुमैनियावनो आलासि जानो थाङा होमबा नोंसोरो थांनांगौ गेजेर गेजेर थांनोथ' लुबैयो लाफाथियाबो जोंहा आरो बोरमा अमा दङना गानना थांनोबो हाया बे सानसे साननैखौनो नोंसा मादै रांखावरिया होगोन आलि आयौ रांखावरि मादैया आया मिनिबायसो बालि नोंसोरो थांनायनि सिगां खिन्थालांबानो जाबायना जोंफोर गुमैलानाव आलासि जानो थांनो नागिरदों मादै नोङो अमा आदार होदे बोरमाखौ दोनदाल होदे होननानै नोङो बुंलांनांगौना नोंसोरो नोङोसो बुंफ्लांबाय लाफाथियाबो बाव आदार होनो बिसोरो जोंफोरखौ केरखौनो खालाया मोजाङै माथोखौनो होआ आरो अमा आदार होनो बिदिसो होमबा नोंसोरखौ केर खालाया होमबा मैख' बिमादै बिबथैयानो केर खालायाबालाय बोरै जाबावनोसै बादो बेफोरखौ दिनै लाइमोनखौ खेबसे फन खालायनाय आङो खेबसे नायलांनो गोसोमोन मा दाबो मोनफैया बिलाय फन खालायनाय आब' बेयो मबाइल लाबोफायाखैनो मा जाम्बि जाबाय नामा इलाय लाइमोनालाय मा आजिखालिनि जुगावबो सोरबा मबाइल लालायो मा बाथ्रा जाखो बेलाय मबाइलखौ लाबोखानांगौ मिथिबायना रिसार्जआनो गैयानो आब'निया बेनिखायनो लाबाखैनो हौवा गोनां मानसिनियानो रिसार्ज थालाया होमबा मा बेनि हौवाया बेखार नामा बेखाराथ' बेखार नङा माबा सेलेरि मोनाखैनो गुमैया बेनिखायनो माने लाइमोन आब'नि मबाइलाव रिसार्ज सोनो होनो हायाखैनो रिसार्जल'खौनो सोनो हाया जागोन दे ओजों सोरबा हिनजावजों लाइन मारिबाय थायो खोना ओमफ्राय न'आव फैसा बिबा गैया जाहैयो खोना हौवाफोरखौ फोथायनो बिदिनो लाइन मारि मारि फैसा खेदायो सोरबा सोरबिथ' मिथिबाय गासैबो बिदि नंजोबा खोना न' गासैबोथ' नङा नंनायालाय थेवब्लाबो बांसिनानो बिदि आरोलै मोस्रोम नङाबा नों ओरैनो थास्लायस्लाय लाइमोन आब'खौ नायहैयाखै मानो मोस्रोम नों ओरैनो थाफ्लेबना थास्लायस्लाय आब'खौनो नायहैनो हाया आरो बेसांसो मोनफैखो बेसांसो मोनफैयाखै र' होमबालाय आङो ससे नायनो थांनि थां लाइमोन आब'आ जोंहानि न'खौ नुबा खम आसरित जालायगोन ना हे बैलाय लाइमोन आब'आ मोनफैबाय लाइमोन आब' दासो मोनफैबाय जोंफोर दहायनिफ्रायनो नेगासिनो एसे गोबाव जाबाय दे फैनायावनो एसे गोबाव जाबोदों आंनिया फै आब' सिमांसो जाखोना ना मोगथांसो जाखो सिमां नङा लाइमोन आब' मोगथाङानो मार ओहो बियो मालाबाबो मोगथां जानो हाया आं दा सिमांसो नुबाय दं नङा लाइमोन आब' सिमां नङा मोगथाङानो लाइमोन आब' जेब्ला जोङो बै जिनिसखौ मोनदोंमोन अब्ला जोंफोरबो सिमांसो सानना लादोंमोन नाथाय सिमां नङा रियेलनो मार आब' मोगथाङानो मार दा आं जेखौ नुदों बेथ' रियेल जाबाथ' बेसेबा मोजां मोनगौमोन आङो नाथाय आं दा सिमांसो नुबाय दं आं फोथायनो हायाखै मोस्रोम आगै सिमां नङा लाइमोन आब' दे हमना लाबाय दे आङो सिमां नुवाखै होननानै ओमफ्राय
बेसेबां समायना गिदिर न'खौ नोंसा बोरै लुखो? एसेबां लाख लाख थाखानि न' बोरै लुनो हाखो नोंसा हा? आब' दा बे लामायाव आङो खिन्थाथ'ला नोङो गाज्रि मोनथ'नांला। न'आव थांनानै मोजाङै खिन्थागोन। नाथाय माबा दै, न'आवबो दा लाफाथि आब' दङ। लाफाथि आब'नि सिगाङाव थैबाबो सोंनाङा जे न' बानायनो अबाव फैसा मोनखो माबा मोनखो होननानै दे। जागोन दे खिन्थाया। ओमफ्राय दा बे लाफाथिया नोंसानिफ्राय माला थांगोन? आं दा मोनथिनो लुबैसोबाय मोस्रि मागै। मिथियाहाय, माबा जोंहानि न'खौ मालाय सिल सिल मार्बल रखम नुनानै हर थानो लुबैदोंनो, बेनिखायनो थाफैदोंमोन मैया हराव। बे फाग्लियालाय एसे सोलायबायना सोलायाखै ना सिगांनि बायदियानो दङ? सिगांनिख्रुइ एसे सोलायबाय। सिगांलाय जोंफोरखौ नायनायानो थाङामोन, भिखारि मायबा ख्रि होननानै जिमान जोंफोरखौ मुगैखायोमोन। दालाय माथो एसे हामबाय, दा माने जोंफोरखौ मुगैला आरो। बै मुफुरा खिबु हरनायनिफ्रायनो एसे मोजां जादों आरो, मानो होनबा मुफुरनिफ्राय जों आब'आसो बासायदोंमोन ना। जों आब'आ बासायमोनब्ला बे थैखागौमोन। बिनि खिबुथ' मा, बिनि मोदोम खर' गैया जाजोबगौमोन दालागि। औ नंगौथ' आरो। थुदो दे थांसै। थौ बिबारि आब'मोनहा नेगासिनो, लाफाथि आब'आबो नोंखौ नेगासिनो। नोंखौ मालाय नायनो लुबैदोंनो, मोदोम ओंखारदोंना हामख्रेब जादों होननानै। थौ होमबालाय। बैलाय मोनाबो मोनफैबाय। नंमारगौथ'। माथो लाइमोन आब'आ हामख्रेब जालांदों मानोबा? लाइमोनाबो मोनफैबाय। जोंफोर दहायनिफ्रायनो नेगासिनोमोन नोंखौ। औ बिबारि आगै, आं माने न'निफ्रायनो एसे गोबावै ओंखारबोदों, 10थासोआवसो ओंखारबोदों, बेनिखायनो एसे गोबाव जाबाय। ओमफ्राय मादैया मा खालामबाय थादों? माबोरै दं मादैया? मोजाङै दंना गैया? ओमफ्राय नोंसानि सनाथि आगैयालाय? दङ दे आगै, दंथ'यो गासैबो। नोंबो मोजाङै दङबा आब'? दङ दे आगै, गासैबो मोजाङैनो दंथ'यो। मा गासैनिबो खबरखौ लारि लारि सोंलांजोबदों? ओमफ्राय नोंगुमैनि खबरखौलाय मानोथ' सोङाखै? गुमियाबो मोजाङै दङबा आब'? दङ दे आगै। ओमफ्राय लाफाथि बायदेव, नोंहालाय माथो खौरां? आंथ' मोजाङैनो दंथ'यो र'। नोंखौसो माबा मोजाङै गैयि रखम नुदों आङो। मानो होनबा मा मानसियानो एसेबां हामख्रेम दावब' रखम जालांदों नोंहालाय? हारा गोजानो बिरखो? मा नोंखौलाय हौवाया अनथारा नामायोहाय? माथो मानसियानो बानलु गोरान रखमसो जालांदों। बुंनायखाय गाज्रि मोननाङा दे आरो। मानो अना जानिखाय? अनो? आरो अबाव एसेबां हामख्रेम नुखो नोंलाय मानसिखौ बानलु गोरान रखम? माथो आंलाय नुवाखै। आंबो लाइमोन आब'खौ ओरै हामनाय नुवाखै माथो। हामदोंबाबो एसेल' हामनाय नुदों, थेवब्लाबो बिदि बानलु गोरान बायदि नुवाखै आरो। आं नुदोंहाय मानोबा। दानियाबा आं थांनोसै, गोसो जायोब्ला आरो नोंसानियाव हर थानो फैलायगोन दे। नोंसोरो गाज्रि मोननाङा आंखौ। नोंसानियासो मा उन्दुलांखादोंहाय आं दानि न'आवबा उन्दुखौनो लाङा। नोंसानि न'आ माबा गुसुथार एसि गोनां रखम। नंमारगौ, आंथ' थाफेराखैयानो र', दिनैसो थानो मोनसिगोन। गावसोरा हौवा हिनजाव फैनांगौ, फैनायानो थाङा। बिसोरबो थाङा, नोंसोरबो फैया। आंनि आरो मालिकआ न'आवबो गैयाना, गुबुन जायगायावसो दंहैयो, खामानि मावनो थांदों। अब्लालाय मोजाङानो माथो। बिदिनो जानांगौ। दे अब्लालाय थांसै आङो, नोंसोर थाथ'लायदो। बिबारि, दिनैलाय नोंबोनो मा जाहोगोन सानदों? अमा खासि, दाउ खासि, ना बोरमा खासि, ना ना खासि? ना खासि? नाया खासि थाया खोमा बेनाव। थायाखै आरो। दे अब्लालाय लाइमोन आब' थांसै आङो, थाथ'लायदो। नोंनि दाब्ले मोखांखौ नायनो होननानैनो दहायनिफ्राय नेगासिनोमोन, ओमफ्राय नुबाय दे। दाब्ले होननायखाय नोङो गाज्रि मोननाङा आरो, आं ओरैनोसो बुंदों। दे होमबालाय थांसै आङो, टाटा बाय बाय। आंगिया दाबो बारा सोलायनो रोङाखै। थुदो आब', न' सिङावथ' नोंनो गोबां बाथ्रा खिन्थानो दङ। थौ, आंथ' दाबो सिमां बायदिसो मोनबाय दङ बिबारि। सिमां नङाहाय मा? औलै बिबारि आब', आङो सिमां नङा होनना बुंबाय थादोंआनो, थेवब्लाबो बियो लाइमोन आब'आ एकदम फोथायनोनो हायाखै। बास्रा नंमारगौ बिबारि।
मोनथिगौ आंबो सिमां रखमलाय मोनखागोन फार्स्ट टाइमावलाय जोंबो सिमां रखम मोनना लादोंमोन आरो बा आसरित दे नोंसा बेफोरबायदि न' लुना दोनदों आङो सिमाङावबो सानाखैमोन बोरै इदि लुखो माबोरै इदि लुखो थुदो खोनासंनो लुबैसोबाय आङो सिगाङावनो ओंखाम जाग्रोना लाग्रो फुंनि ओंखाम जाना फैदोंना फैयाखै ओंखामखौलाय जाना फैयाखै र' फैनायालाय दा जाबाबो खुहाबनाय नङा आङो दा आङो बाथ्राफोरखौ बेसेबा खोनासंनो लुबैबाय थानो हाथारला जानाय लोंनायफोरा उनाव जाबाय थासिगोनथ' हेसो थुदो होमबालाय सिगाङावनो बाथ्राखौनो खिन्थाहैयो मानोसै थु सो मेरा गारि नायफैदोलै नायफैदो आंनि साइकेल गोदानखौ अबाव थांजोबखो नोंसोरो माबार नायनो फैदो अबाव हा नोंनि साइकेल गोदाना अबाव नोंनि साइकेल गोदाना बेनो नामा मा नोङो फसायाखै नामा नों फाखर होनना बुं साला आं दहायनिफ्राय बेखौनो साइकेल गोदान बायदों होननानै रंजागासिनोमोन साइकेला गोदान मालै नै दानि बावैसो बायना लाबोदों आङो अबे नों खर'निफ्राय बायना लाबोनाय भाङासिङानिफ्राय नङालै मा भाङासिङानिफ्राय आंलाय मानो बायला बायनो गोदानरा साइकेला गोदानबालाय साइकेला मानो एसेबां मामार जादों माबालै माबा माने साइकेला बिक्रि थाङाखैमोन एसे गोबाव जाबायनो बेनिखायनो एसे माराम जादों थेवब्लाबो जेबो नङा मालाय सालायखोन्दाथ' नङाना बान्दोर बिदाया थगायबाय रखरा हिनजावखौ बा रावबो सलायाखैबालाय एसेबां माराम जाबाय आरो बैले आं बुंखादोंनो माथो एसे सिगाङावनो बिक्रि थाङिया गोबाव जाबाय नालाय बिनिखायनो दा माराम जाबाय आरो रावबो सलायाखैमोन नालाय साइकेल गारिफोरखौ सालायबाय थानांगौनो होमबासो सिल साफा जाना थायोनो रावबो सालायाबा माराम जायोनो माराम मोनथिबाय ओमफ्राय बेसेबां लानाय साइकेलालाय 500नो मोनबोदों आङो माने साइकेला एसे माराम जाबायना गोदानबाबो बेनिखायनो आङो 500आनो हरदों मोनथिला दे आरो अबेनिफ्रायबा बायमारदों नोङो आंनिबा भाङासिङानिफ्रायसो बायना लाबोदों खोनाहाय नोङो बालनि नङालै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे आंलाय भिडिअखौ एसे गोलावै लाबोनो सानदोंमोन दिनै नाथाय गैया हादिया आंना एबानो प्रब्लेम जागासिनो मैयाबो बानायनो नागिरबाय हनै नोम्मा खर'नि आं बानायनोनो हादिया एबानो काम गैया दिनैबो नै जेन थेनसो फैदों डायलग होनो नागिरबानो माबा हें जानानै गोमालाङो कार्टुनफोरानो फैयाबो फैया ओमफ्राय जेन थेन फैबाबो डायलग मारिनो नागिरबानो गैला गोमोलांखाबाय दे होमबा रायजोफोर दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'बाय मानो होनबा आं बानायनो सानदोंमोनब्लाबो बानायनो हादिया सरि दे सरि